खान्दायाव नै जोब जोबथार ओइ हामथारबाय आफा बे जाहैबाय मुलानि बिबार सायगासिनो नै अमा रानि जासुलि सायगासिनो हेल' फ्रेन्ड्स बरायहरबाय नोंथांमोनखौ फिरसां थिनलाव दिनै भिडिअ'आनो जाहैबाय बार्थडे जोबनायनि लास्ट मादैमोना थालांदोंमोन नालाय हर बेनिखायनो मा सङो नोंथांमोना नायलांदो एन्जय खालामसै मा संनो नागिरदों नों जोगोनारजों नाजों अहा जोगोनारा मैया लाबोनाय थिनिनि जोगोनारा नै हाबाय आयंमोन लाबोदों खान्दाया नैबे जाहैबाय मुला बिबार मुला मा होनो आङो मुला बिथरायब्रा आंखौ गावब्रें नुथारदोंहाय दाखेबसै खेबा माथोरा जोंना सायग्राफ्रा मामिबो सायदों आजाया खारखुमालांबाय थांबाय थायो बियो बिदिनो खारसिनोसो नुवाखै नै बे नोगोद दुस्थ' खारसिनोसो अय बेरायबाय थायोथाय दोमाय ए हामा अहाय बै बेरायबाय थायोथाय बैथिं थांबाय दे मिथिबाय नै जोंनि जायगाखौ गिदिंजोब्बाय बियो हारसिङै ओरै गुवार गिदिंजोब्बाय आरोना आरो बै खाथियाव दै दंना बेखौनो नायनो नागिरबाय थायो बियो नै गिनाया दोमाय हामा आजा थांसिनोलै बेबो नोगोद खारो हनै फैया नों Demi haba guli bay guli ase guli nani siri thangaro hai cucu nah demi kalian sih thawai nih aja ya nah kenai nggak kotor terlalu legur berat bandami pagi lebu beli Hai bolu hai bolu hai Kayaknya संनाया गोथाव जाखासिगोन बे जोगोनारानो बिदिनो नंला बेबो गोथाव बिसोरजों थांबा नै फुथुला नायबाय होमबासो थायो नै खमला खाजि बानायनोसै जोंहा दानिया लोगोफोर Nah, dayo gaसिखौबो माबाखांजोब्बाय ओमफ्राय आङो नै मामिन मबाइलखौसो लादों आरोना मानो होनबा आंना मबाइला स्पेस बांद्राय जोब्बाय मबाइला ओंखायनो मामिनजों लानांदों नै बानलु सिफ्लेनोसै जाबाय टेस्टि नुखाबाय लोगोफोर मोनबाय नाजों ना ओमफ्राय जोगोनार जि गोथाव नुबाय नै जानो दा लोगो हर दे लोगोफोर जोंहा दिनै बार्थडे बायनायनि लास्ट संनानै जादों जोंना ओंखाम संग्रा रुवाथि गोदान लानानै फैदां मैयाहाय एकदमबारे जा गुफुर गावदांदांखा सोरबा गोसोथोनोबा गोसोथोहर दासो सिख्ला देरसिननाय देलेंलेंनो बुरायनायखाय संनानै जानो बाबायहां ओंखायनो रुवाथि लाबोदां गाव संनायखौ गोसो जाबावनो ने औ बे जाहैबाय मुलानि बिबार मुला बिबार मैद्रु जागोन जोङो बिथराय
मानसिफ्रा बिथराइ होनो जोंहा बिबार होनो बिथराइ गोरलै गोरलै ओंखारनाय बेखौ एवनो नागिरदों साराय होबाय बैयाव एवनानै जाखानोसैलाय जोंहा सारायसो जाखाबाय बेयो मोननोसैयानो नै गोथाव नुखाबाय लोगोफोर नै दानिया मोनबाय लोगोफोर बेसे गोथाव नुखो नाहरलाय Cancel. Sama chơi. Sushi lồng chơi. नै जोंहा लोगोफोर थास' बिसं खाफैदों दिनै दिंखिया खागासिनो दं बेवाइया जोंना गुमाया नै जोंना बिनानावा थास' बिसं खागासिनो दङ खागासिनो हनै उफाय गैया एफा गोजान फैनानै एसे एनै मैगं थाइगं लाङाबा जानो थाखाय जानायखौ गावबागाव नागिरनानै जायाबा गाव गावबागाव नागिरनानै जायाबा मोनजाया माथो बिदेशआव थानानै नोङो जानो लुगैयो आसामनि मैगंखौ जानो लुगैबा मोनजाया जेराव मोनदों मोनग्रा जायगा बाहाय फैनानै गावबागाव माबाखौ लानानै थाङाबा जानो लुगैनाय बुस्थुखौ नङा होमबा आब' औ प्लास्टिकआवबो एसे बुरजा खाबाय आं नै बिनानाव खानायबो दं आं खानायबो दं खागासिनो दङ सासे बेवाइया दिंखिया नागिरगासिनो हाग्रा बारि थाबायगासिनो बेवाइया नै मुथासे मोनबावबायसो दा दिंखिया बारियाव दिन्थिहैबावगोन आं नै मुथासे मोनबोबाय सोदो बेवाइया जोंना सोबावबाय प्लास्टिकआव थास'आ मेरला दंबावोहाय डिजाइननि जमा जमा जोबलायलाय नै आयै नायदो नायदो आंथ' बारजुमनोसो लुगैबाय नाथाय दैया गोथौथार आं सानस्रिनो रोङाना गिदों नै आयै हनै आं हालालै जमा जमाथार हनै आं बारसिनो लुगैबायलै मारै मोनबावनांगौ जाखोनो हनै आयै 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 नाया नायबा लोगोफोर माबायदि थमेन थमेन जानानै दङ अयथासार जोम जोमखा नाया हनै मालाय बिगुमै बिबोनां माबायदि ना हमगासिनो दङ स्राव हनै खान्दाया जा गिदिर माथो खान्दायाव नै जोम जोमथार हामथारबाय आफा गोदो बरनदो मोजाङै ओरैहाय नायथारथोंसै मागुर सावनोसो थोला नङा एसे साम' फैदोंमोनहाय ना नै खान्दा साम' जेआबो मोजां अराखिसै दाना बोरै थांबावगोन गुमाया ओंखारनांगोन बाहायसो सानस्रिनांगौना र' सोंखाबाय बेलाव गैयालाय ना खान्दाबो नांबाय खावैबो नांबाय सासे सायगासिनो नै अमा रानि जासुलि सायगासिनो मोखां सोमथाबलायनाय सायथारदों नै दैयावनो सायखाबाय ओरै सारगासिनो सारदों खांख्राइ मोनबावबायसो खांख्राइबाबो गारा साम' गरसेबाबो एरख'नानै जाहैगोन लागायनानै साम' गरसे मोनबाबो एरख'नानैबाबो जाहैगोन बावनो सारदों बावनो सायदों नै हौवाया जोंना बिनानावा सायदों सारदों ना सारदों ना सायगासिनो बिदै गोनां गोनांखारा ओंखायनो खिखौनो गारनोसो अनबाय आङो नै नाया बेसेबांबा मोनबोदों आरोना सायगासिनो नै बेखौ मादै अमा मोनलांसिगोन फिसा फिसाबो दङ माखासे गेदेर दङ नै लास्ट फाइभ जाबाय बिस्रा थांसिगोन जाबाय जानो थांसिगोन आरोना ओमफ्राय हाजोआबो थांसिगोन आजै हाय बल' दे हाय देलायबायनाय आजायाबो साइसनो थांसैलाय बेना
Bye. Aza bye. Aza bye lại. Bye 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 bye. Anh đó, ayo dress amin na. Chàng sẽ nơi giờ đã sơ thay mình boy lưu phở. Ê, sắp ra bạn. Mình dập bại. Chị bờ. Anh tắt phần đó. Anh ở bên này, nè, ca xin từ mẹ. Bộ. Nó lấy này nè, mà sẽ chim nè. Catch! Đó, trên giờ sự hãy ốc lên của cha biểu